다 자다랑 가고 소설 콘서트 बर' खननोसै बिसोरो इउटुबफ्रावबो खोनाबाय थाखायो दा सोरजोंबाफोर बोरैबा मिलायबायोबा गाज्रि दा मोनसै आरोखि सोरजोंबा बेबायदि जाफ्लांबायदोंबा दाउ खानजं आबै खानजं आइना खानजं बिखुनजोआ बिजामादैखौ अमा बेदर गोरानजों सबाय खारैजों मोसौ बेदर गोरानजों अनलाजों नाफाम बिदैजों थास' बिसंजों जानो लिंहरनानै जाहोनानै सावसा सिगुलांजोब्बाय आबै गेन्दा जुथा मोजां लांजोब्बाय दा बे ससेखौ खनबाय आरोखि आं बर'नि खनलायबाय दाना आरो एसामिसफोरखौ बर'नि ट्रेन्सलेट खालामना लाबोदों आरोखि बर'गा लंपेन्टा आथिङाव गानदों जुथा गैया मुजा हादों आखाइयाव गेजा साथा बिनिखायनो खारदों सोरबा सिख्लाजों बेवहाय बुंजादों मानोमा नागालेण्ड मेघालया कार्बि आंलं न'खाजों खैलायाव मोनखादों लामाया लिमोनद्रा हालुवा जाम्बा गाटिना फुटा हालुवा जाम्बा गाटिना फुटा गावथारलायबाय सिथारलायबाय बड'लेण्ड आन्दलना बिदि जागौमोन आरोखि दा दामग्रा देग्रा गैया खननो गोसोबाबो खननो मोना मा खालामनो जायखिया दा खनबाय ससे दा अखा हादोंलै बैसाग मास सफैहां अखा हानायनिखौ आं दा आरो एम्बु गाबा अखा बारा हागौमोन आं गाबथ'लासै आदिबासिखौ बर' ट्रेन्सलेट खालामना लाबोदों आरोखि जों न'आ थांजोबसै गाबाबा जों थांजोबसै गाबाबा बहा थांनो नों दौरा दौरि खांनाय बिथिं आथिङाव जिंज्रि गोदोनायाव माला खोमायाव केरा आगै जोज्रेलायनानै आगै बहा थांनो नों बे ससेया दा जायखिया ससे खननाय जाबाय गारि दामसै ओरैबो समाबो एसे आंखाल उफाय गैला माथो खालायनो दा मोनसे प्रग्राम जागासिनो दं गाबोन मोजां खालायफिननोसै गाबोनना माखासे प्रेक्टिकेलबो मावनाय जागोन दोंसेबाव दाना बिथां बुंदों आंखौ फरेनाव थांबाय थानाय नुयोनो मालाबा इउटुबाव नुबायबो थाइलेण्डआव थाङो एखमबा चाइनायाव थाङो एखमबा रासियाव थाङो ब्राजिलाव थाङो दा बेखौ खिथादों आरो नों एसे आलासि जाहैनाय माखासे खोथाखौ खिथादों आरो थांनायाथ' आं थाइलेण्डआव थांबाय थायो थाइलेण्डआव थांनानै आलासि जानायाव आंखौ बुंदों आरोखि थाइ बबेबा जाय खायले बे खायले होनदों आरोखि थारमाने बेखौ जायो नामा होनदों आरोखि जानाया माखौ जासिदों एकदम नाथुर गोथांजों थाइगिरजों सामब्राम गुफुर देनाय बाथोन मेलेले बेखौ जाहोदों आरोखि आंथ' थेवबाबो आलासियाबो जानो थिननानै जानाय नायबाय आरोखि जाबाय मेलेले दसेखौ खायले होनदों आरोखि जायो नामा बिदि होनदों नामा आंबो अ आइ खायले होनना माथो थिग जायाखैनो जादों जेरै सोंदो एरै एन्सार होबाय आरोखि आं बिदि आरोखि गावसोरथ' रायलायबाय बिदिनो से भाखरो खाथा खले खायले खाखा सु खारखे दा भाखा खारो कोन माइ खायथि मा जानानै मा रायलायखो आं मिथियाखै दा बेबायदि दा चाइनायाव थाङो चाइनायावबो बिदिनो खेबसे आङो जेला बेइजिंआव थाङो माने बे समाव मामोन प्रिमियार लिग प्राइम मिनिस्टारा बेमोन आरो आंबो थांनानै बिदिनो माखासे बिदिनो जाबाय तुसिखि खायफ' होनो आरो बिसोर नों बेखौ जायो नामा होनदों बिसोर
이 아이 갈 포온다. 이리 승들은 덩시야가 왔어. 너는 뭐 당연히 시다. 아이고 왔어. 아무 당나게 듣니. 야, 미프로 왔다 이렇게. 근데 막 이제 근데 프라임 미니스터는 말이게. 都是国军的大好修书和西面下，他们是个都西面信息，有国军的这个魔术现在还是就说了，还国军的信息，等我是西摩西亚那唐西说，我说不谢下，还破我，干不得你，干不当一些不错啦，就对说过的，这个啥，当一些对说啦，没有控制的。 哎，我心心，我心心，啊，心心心心说，完了，心心里，心心里下来了。我心心太下。 我是心心说，我是心心说，完了，心里我是为什么？你说不说的？你看你，完你。